Hello viewers, my family, welcome back to my YouTube channel minakshisfield. नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान ब्लग भिडिअ आरोबाव फिन खेबसे बरायहरनाय थाबावबाय। बेनो थाइजौ दंफाङा। बेनिफ्राय थाइजौ हाननायदों आङो आसार खालामगोन। फार्स्ट थाइदों एबारसो इयो दंफाङा। ओमफ्राय एसे गोरलै गोरलैखौनो बानायनोसै आङो। माने बांद्राय रानायखौ बानायबाथाय थाइजौनि मादालिया गोराद्राय जायोना, होमब्लाना दानखावनो खस्थ' जायो। एसे गोरलै गोरलैयावनो बानायखायो आङो। बेनो दंफाङा। बेनिफ्राय हाननानै बानायनोसै। दिनै बिराद सान्दुं गोसा, फोराननानैबो लानोसै, हाननानै एसे आसार खालामना लानोसै। जानोबो गोथाव मोनो नालाय। नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ। आं दा थाइजौखौ हाननोसै। गाहायावनो दङ नामाथाय। ओमफ्राय उन्दैयाव इफोरखौनो जि गोरलै गोरलैखौनो खुगायाव आथा खामलायनाय हाननानै जायोमोन जोङो। ओमफ्राय दासो देरनानै थोसिगोन। दानिनि हाननायबो दङ। ओमफ्राय नै बेखिनि जाबाय। बांद्राय बानाया आङो, बयामसेल' बानायगोन। थाइजौखौ सुना लाग्रोनोसै। सुना लाबाय नै। ओमफ्राय बेनि दैखौ रानहोग्रोनोसै, थाइजौनि दैखौ। बिदिनो दसे फोरानथ'नो सान्दुङाव। 15 minutes later. नै राननायखौ हानोसै आं दा। खाजिसो जानो लुबैसोदो एखेबारे। हाननायखौ गारना लाग्रोनोसै आं दा। ओमफ्राय आङो बे थाइजौखौ, दा हानाय थाइजौखौ दिनै सानसे सान्दुङाव फोरानना लागोन। ओमफ्राय नै हालदै आरो संख्रि लाबाय, थाइजौआव मिक्स खालामगोन। ओमफ्राय नै सान्द्रियाव थालिर बिलाइ बनानै बेवहाय फोरानगोन। बेखौ आं लगायनानै लानोसै। गासिखौबो होजोबगोन। मिक्स जाजोब्बाय। ओमफ्रायो बेखौ नैबेयाव फोराननोसै। दा बेखौ आं फोराननानै दोनहैनोसै। The next day. मैयानि थाइजौ फोराननाया आसाराव होनो थाखाय आङो जिरा इसे, गलमरिच इसे, ओमफ्राय बानलु गोरान इसे लाबाय। सारायखौ गुदुं जानो होगासिनो, बेवहाय एवगोन। बानलुखौबो इसे एवफाबाय आङो। ओमफ्राय थाव फुदुंगासिनो आं दा नै। बेवहाय थाव फुदुंगासिनो। कारेन्टबो गैया दिनै। बे मस्लाखौ ओमफ्रायो थबसियावसो देनांसिगोन आं। कारेन्ट फैनाय नङा खोना, माने बोथोरानो बारा मोजां नङाना, अखा हालायबाय नै। ओमफ्राय मोनसे बाथ्रा, आंनि थाइजौआ नै बेखिनिल' जाबाय।
माने आङो मैया फोराननायाव आनै फैदोंमोन बेलासे होनबाथ' एथ' बुरजा नांखाया आंबो बयामसेल' बानायगोन होन्दोंमोन नालाय आनैनो बांसिन हरनानै आंनो इसे लाखिबाय बेखिनिखौनो बानायसिगोन आङो थावा गुसु जाथ'वाखै ओमफ्राय नै बियो लाल मिर्च पाउडार बानलुनि पाउडार बायनाय पेकेटनिया बियो ओमफ्राय बे बानलु देनाया आङो बांद्राय गुन्दै खालामाखै बानलुखौ बांद्राय गुन्दै खालामबा मोजां मोना आङो बिदिनो दोनबाय ओमफ्रायो नै बेयो जिरादों गलमुरिसा बेयो मस्लाया बेखौबो आङो बांद्राय गुन्दै देयाखै नै जिराखौबो बानलुखौ आं बिदि दोनबासो मोजां मोनो माने एसे एनै बिगाब मोनजायो नालाय ओमफ्राय बेवहाय मिक्स खालामना लानोसै आं बेखिनिखौ ओमफ्राय दा थावखौ लुना होगोन भिनेगाराबो जोंहानिया एसे गोबाव जाबाय होन्दों लाबोना दोननायखौ माया बेनिखायनो ओमफ्राय बे मोनसे भिनेगारखौ होला आङो दा बेलासे सकआव थांनानै गोदान भिनेगार लायबाथाय बेयाव लुदेरनानै दोनगोन आङो दा बेखौ मिक्स खालामना लाग्रोनि थाव गुसु जागौमानि बानलुखौ होबाय आं जिरा गासिखौबो होनोसै आखाइजोंथ' दांनो हानाय नङा हागोन थेवबाबो आखाइया बिराद आलौगोन ना बेनिखायनो दांथ'वाखै आं बेवहाय दा दसे थानानै थावखौ होगोन थावखौबो लाबाय आं नै गुसु जाबाय ओमफ्राय थाइजौखौथ' नै बानलु आरो मस्लाफोरजों आं मिक्स खालामनानै लाखाबाय मोदोमसोदो थावखौ होना होनोसै आं बेवहाय भिनेगारखौ आङो दायो लायनानै होसिगोन जा गोथाव जाखाबाय नै जाहां माने गाव बानायनायखौनो बाख्नायना लासिबाय आरोना आङो नै बेखौ दा बयामाव सोना दोननोसै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासैनिसिमबो थेंक इउ स' माच